ओइ जोंनि बड'लेण्डनि मानाव गेदेर नोंथांमोन हारिनि थैनाय थांनाया नोंथांमोननि आखायावनो दं। खुलुमबाय बयखौबो। आं दिनै बाक्सायाव थांगासिनो दङ। ओमफ्राय नैबे जाहैबाय स्टेशन, ट्रेन नेगासिनो आरो। थ' नैबे समाव आं नोंथांमोननि गेजेराव ससियेल मिडियायाव मोनसे भिडिअ क्लिप भाइराल जादों। प्रमद बर' सार आरो बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा सार बिथांमोननि जितु लोगो मोनज्लायनानै हेन्डसालायलायनानै मोनसे रायज्लायनाय बे ससे भिडिअ क्लिपखौ नायग्रो। थारैनो बेफोरबायदि जोंनि बर'नि दैदेनगिरिफ्रा जेब्ला राजखान्थिनि समाव जों बुंलायो नांज्लायो माने दान्थे बिदान्थे जालायो, थेवब्लाबो जुदि माब्लाबा समाव बेफोरबायदि खौसेयै ज' लोगो मोनलायनानै रायज्लायनाय नुयोब्ला जों बर' हारिनि गेजेराव ओरैबायदि माने गोजोननाय मोनो आरो, ओरैबायदि इन्टारेस्ट नाङो गोसोआ। खौसे जाब्ला हामगौ, खौसे जाब्ला हामगौ होननानै बयबो आसा खालामो नालाय। थ' एसे नायनानै लाग्रो भिडिअ क्लिपखौ। ओइ बड'लेण्डनि जोहोलावफोर, हारिखौ अनोब्ला खौसे जादों। ओइ बड'लेण्डनि जोहोलावफोर। थारैनो नुबाय बे ससे भिडिअ क्लिपआ बिराद भाइराल जागासिनो नालाय, आं बेखौ नोंथांमोननो शेयार खालामबाय आरो। थ' थारैनो फैबाय थानाय समाव जुदि जोंनि बर' हारियाव जोंनि बर' हारिखौ इउनिटि बा जौगानाय, जोंनि बर' हारिखौ मोजां लामाजों आगान सुरलांनो थाखाय जों बेफोरबायदि खौसे जानो हायोब्ला जोंनि थाखाय जोबोद माने गोजोनथाव आरो गोग्गाथाव। दा बेखौ जों आसा खालामनो हायो। बेनोसै आं नैबे ससे आपडेटखौनो नोंथांमोननो शेयार खालामबाय। दा नोंथांमोना मा कमेन्ट खालामनो सानो कमेन्ट खालाम। नैबे दा आं ट्रेन नेगासिनो दङ, दा बाक्सा थांनो नागिरदों आरो। थ' नैबे स्टेसना बेनोसै।